खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना हो दे लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो अरुण'दयनिसो मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय दे लोगोफोर। जाय महिला आइजोफोरा सिगाङाव अरुण'दयनि 3.0 आव एप्लाइ खालामनानै 9,000 राङारि अनसुंथाइ मोन्दोंमोन दे आरो सिगांनिफ्रायनो मोनबोबाय थादोंमोन, बिथांमोना माखासे नेमफोरखौ मानिनांगोन आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामगोन दे एबारनियाव, बिथांमोना बे मोनबा रुलफोरखौ मानिनो नांगोन दे गोदान। जुदि बे मोनबा रुलखौ मानियाबा नोंथांमोना अरुण'दयनि मोननायनिफ्राय गोजानाव थानो नांगोन होननानै आसाम गभर्नमेन्टआ बेखौ फोसावनानै होदों दे लोगोफोर। गिबियावनो दङ नोंथांमोना फार्स्ट अपसनावनो नोंथांमोनाव आधार कार्ड नांथारगोन दे, आधार कार्ड थाथारनो नांगोन। आधार कार्ड थाब्लासो नोंथांमोना अरुण'दयखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो अर्थात सिगाङाव जाय बिथांमोना मोनदों बिथांमोनाबो मोनबाय थागोन। नैथियाव दं नोंथांमोननिया जि आधार कार्डजों बेंकजों लिंक थाथारनांगोन दे, डिपिटि लिंक थाथारनांगोन, अब्लासो नोंथांमोना अरुण'दयनि जि फैसा बे फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो लोगोफोर। थामथियाव दं लोगोफोर आरो जाय बिथांमोना बा जाय महिलाफोरनि न'खराव सोरबाफोर जुदि न'खराव साख्रि मावनाय दङब्ला, सरकारि साख्रि मावनाय दङब्ला, नोंथांमोना बेवहाय अरुण'दयनि जि सिगाङाव मोननाय जाय बिथांमोन बा जाय महिला आइजोफोर बिथांमोननियाबो दानजानो हागौ। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामगोन बिथांमोनाबो बे अरुण'दयआव एप्लाइ जानाय नङा दे। न'खराव जुदि सोरबाफोर साख्रि गभर्नमेन्टनि साख्रि मावनाय दङब्ला नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हानाय नङा होननानै आसाम गभर्नमेन्टआ फोरमायनानै होखादों। बेनि खामानिखौ बिथांमोना बा बे नायबिजिरनाय खामानिखौ बिथांमोना सोलिगासिनो दं दे लोगोफोर। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर न'खराव जुदि साख्रि मावनाय दङब्ला बे अरुण'दयनिफ्राय नोंथांमोना गोजानाव थानो नांगोन आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामो बिथांमोनाबो बे अरुण'दयखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा होननानै फोरमायदों। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना आरो गोबां ससियेल मिडियायावनो नुबाय दङ अरुण'दयनि जि रां बेखौ 1,250 निफ्राय 3,000 बारायनानै होगोन होननानै बुंबाय दङ ससियेल मिडियाफ्राव, नाथाय बियो बेसेबां सैथो बेखौ दिनैसिमबो क्लियारलि आसाम गभर्नमेन्टआ फोरमायनानै होआखै दे लोगोफोर। नाथाय बिथांमोना मोनसे फोरमायनानै होदों नोंथांमोननो, माने बे मासनिफ्राय, फैगौ मासनिफ्राय, जुन मासनिफ्राय नोंथांमोननिया 3,000 जाहैनो हागौ नामा होननानैसो फोरमायनानै होदों दे लोगोफोर। नाथाय नोंथांमोननिया 3,000 जाथारबाय होननानै बिथांमोना बेवहाय फोरमायथारनानै होआखै आरो लोगोफोर। दा जेखियानो जाया लोगोफोर, नोंथांमोनहा नैबे जुन दाननि गेजेराव बा 12 तारिखहालागै नोंथांमोना बे अरुण'दयनि जि राङारि अनसुंथाइ बेखौ मोनहैनो हागौ। बेवहाय 1,250 मोनो ना 3,000 मोनो बेखौ समासो खोन्थासिगोन आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। दा जाय महिला आइजोफ्रा गोदानै एप्लाइ खालामगोन बिथांमोना मा डकुमेन्ट्स नांगौ बेफोरखौ बुथुमनानै लाखादो। जेब्ला एप्लाइआ जायो नोंथांमोना गासैखौबो डकुमेन्ट्सखौ जमा होनानै एप्लाइ खालामनानै लाहैनो हायो। आं बेखौ नोंथांमोननो दिनै फोरमायहरखाबाय। दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन। थेंक इउ, गोजोन्थों।